सोर फानदो बे नागुरजुलिनि अन्थाइखौ सोर फानदो बालाखौ सोर हरदो हाग्रामाया सोर फानदो सब बिपिएफनि लिडारफ्रा फानगोन ना फानाखै बेफोरखौ सब बिपिएफनि लिडार सिखावा बिसोर दा हाग्रामाया रायजोफोरा माबा बेंग्रा होनना सानदों नामा दानिया रायजोफोरा बेंग्रा नङा होमबा नङाथ' र' मा रखम बेंग्रा जानो रायजोफोरा दा रायजोफोरा मिथिनानैसो जायखौ हर होनांगौ जों होगोन रायजोफोरा बेंग्रा नंलिया ओमफ्राय नोंथांमोननो जायखिजाया बर' रायजोखौ नांगौ नङा होमबा बर'खौ नांगौ जों रायजोखौ नांगौ 110% इयो हाग्रामाया बड'लेण्ड मोना होननानै बे बुंदो बेनिखायनो जों इखौ मुर्दाबाद एकदम 100% दुखु मोनदो जोङो 100% एकदम मुर्दाबाद इयो हाग्रामाया इबार इयो मा थैखानायानो मोजां नामा थैखानाय माने बे एबार देरहाखाया इयो इउडिएफ माबायाबो जोंबो फायजोब्बाय बर'दो बे हारिनि खाथांखा दा बे केबल आदिबासिनि भट नांगौनो बेनिखायनो एसटि होगोन उमुक होगोन होनना बुंबाय थादों इनो बरिया बे आदिबासिनि भटखौ लानानै बे एसटि होगोन होनना खिनायनि भट दै देरहाया 100% गेरेन्टि सब बर' हारिया आबसुनो भट होगोन जोंनि दा जोंनि जगमारि एरियायाव राव दा मानसिफोर गैयाबाबो रावबो बिनो भट होआ आच्छा गासै जोंनि आसामनि बर' रायजो राजाफोरखौ सोरनो भट होनांगोन होननानै नों सानो दा इउजि ब्रह्मनो बा इउजि ब्रह्मनो भट होनांगौ बेनिफ्राय मंगलदैयाव जोंनि जिथुबा आबसुनि जिथुबा केन्डिडेट सापर्ट बिनो होनांगौ ट्रेक्टराव ट्रेक्टराव आच्छा थिगैनो दङ साबायखर थाबाय नोंथांनिसिम